tabuk ang hingke ani bungkai Mintu Deborma ang IPFT Baranong Ramchandragat ST constituency ni বর্তমানি ক্যান্ডিডেট বর্তমান বসকাং 2021 ni titi edisi ni election ang IPFT ni ngino contest kanya thangai tong jotono hambai जों जेगो सिगाङाव जे 8 तारिख समबार दिन जों जे दुस्की मिटिं नि थांलाय माने जोंहाबो कुमान सुगमालिया जों द आगिनि सिबिनो त्रिबालेन खाइ फायो जों 2013 सिबिनो खाइ फाइजा जों जे सिनि IPFT पार्टी नो जे जों 2013 सिबिनो खाइ जे जां खाइ फैमाने जों दा खाइनो दङ जों उलो बमन खाइ थानाय बोसोरन किजा जों 8 तारिखआव दुस्की मिटिं थानायनि थांखरो आबो वान सुगमालिया आबो जे साबुन कुबल बकलाई आबो जे आबो हाइन थाका आबो संसनो आंसनो आबो जंबाय हाइन थाका जे जों मिटिं थानायनि थाङै आरो कयगिनि कक खानावै जों आबो बुंलां सालिया जों बुं सालिया म हाइ थाङै जों जे सिनि महाराज बाय त्रिपुरा मथाव थाङै कक सालिनायनि थांमोनि बरक संनानो बुंखौै जे आसुग्रिवै सोङो जे आरो जों आरो बरक मालाय थांना आसुग्रि गास प्रेस मिट खाइका इनका आ प्रेस मिट आबो जों आरो थाना दंमाया हाइफोर जों आरो थाङै गुबुलि मानजारि सोङो हाइ प्रेस मिट माखाया अबना आं देह सानाय जों जे 13 सिनि त्रिबालेन नाय फेमेनि जों पार्टिनो दंनाय पार्टिनो याखै जों थांमाया तां हंगे जों पार्टिनो हामजागौ जों आं अबा हाइनो हाइ देह कयनाय जतनो जों त्रिबालेन मायाखै जों दंमाया सिनहाव सिनि स्टेट फुड डिमान्ड सिनि एडिशनल जों आवनो नायो आं बायना आं देह किफिलबाय जा दिनै जों रामचंद्रगढ़ कन्स्टिट्युएन्सि नि गंराय होनै काइसा जागाव अ जागाव जों गरुम पुथुमखाय मालाय कक सालाय दङ जिनि तिप्रालेण्ड नि आन्दोलन नि सेंक्राग्रबाय तिनि नेव सानजो जराव जों अबो तिनि कक सालायमानि एबा प्रेस मिट खायमानि अबनि एकतानो कारण आबो हंगे थानाय 8 तारिख मार्च मास 2021 नरक खबर नुखना यूट्यूब रगो नुखना जे IPFT वेस्ट तेलेमुरा डिविजन नि नेतारो तिप्रा मथाव जॉइन खलायका हनै किन्तु तिनि अबनो साना मुचुंगो जे बरक आदिनो दुस्की बाजारो बरक डिविजन नि मीटिंगो थांमानि मीटिंगो थांफ्रु बरक नि कयेकजन नेतारक बाय बरक फेम लकजागै बरंगो आजागनि हयते डाइरेक्ट आगुलि त्रांगै तिप्रा मथाव जॉइन खलायरिकै साका जे IPFT नि तेलेमुरा वेस्ट डिविजन नि नेतारक तिप्राव हाबका हनै फियाबा जों अबनो साना नायो तिनि जे तिनि ताकुक मिन्टु आनि मुंहायनो बनो सेन्टु हुंका बतेब सिरिवो बो हुंकै वेस्ट तेलेमुरा डिविजन नि पार्टी नि सेक्रेटारि ते आनि याक सिगालाव तंगो ताकुक प्रमोद बो हुंकै वेस्ट तेलेमुरा डिविजन नि ऑफिस सेक्रेटारि बरक तिनि बरक जे तिप्राव जॉइन खायमानि परे निजे साक वानसुगै बिबेचना खायै बरक साइमानखा जे तिप्रा मथाव मुंसा नाहार मुंकरै तिप्रा मथाव चक्रान्तंजाक आजागाव जे तिप्रा सम थांजाङा मतो मुंसा माननानि करै आबनि यागलो बरंनि बखाव जे आगिनि सिमिनो वानसुक फाइमानि आगिनि सिमिनो जे आइडियोलॉजी तै फैमानि आगिनि सिमिनो जे डिमान्ड हामजागे बरक आन्दोलन खाइ फैमानि आ तिप्रालेण्ड नि जबावनो बरक तिनि हाइनो हाइ किफिल फाइफिका जों जिनि खोवाई वेस्ट डिविजन नि एडवाइजरी कमिटी नि चेयरमैन जिनि बरम गनां सार अमरेन्द्र देबबर्मा बिनि प्रेजेंस ते अ जागा गोबां मानसिनि पार्टी नि वर्कर्स दङ